चिराङाव रौमारि दालाय एबसुनि धरना गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै एबसुआ धरना होदों। लामा लुफुंनायनि दाबिखौ लानानै एबसुआ धरना हाबाफारि लादों। चिरां जिल्ला रौमारियाव सापागुरिनिफ्राय मालिबिथा थांग्रा दोंसेल' लामाया दिनैसिम जोबोद गाज्रि थासारियाव दं। बेखौनो लानानै दिनै रौमारि दालाय एबसु आरो ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम 2 घन्टा लामा जथेनानै खुद्रिसारदों। सोमावसारगिरिफोरा सापागुरि तुलसिजरा लामाखौ थाबैनो गोदानै लुफुंना होनांगौ। लामाया लुफुंजायागौ मानि लिरथाय बारा गारिफोरनि खारनायखौ बन्द खालामनांगौ। गारि सालायनायनि गोख्रोंथिखौ खमायनांगौ। फरायसालियाव फरायसाफोरनि थांलाय फैलाय खालामनो हानायनि खाबु बायदियै डाम्पार ट्रेक्टरनि खारनायखौ बन्द खालामनांगौनि बायदि दाबिफोरखौ लानानै खुद्रिसानाय हाबाफारि लायो होननानै रौमारि दालाय एबसुनि आफादगिरि बिकास ब्रह्मआ फोरमायो। जोंनि दिनैनि बे लामायाव होख्रावनायनि खारनानो जाहैबाय जोंहा मोनसे बेनार दङ। माने बे बेनारावनो लिरदोंमोन दे नैबे लामाया जोबोद गाज्रि कन्डिशनाव फैबाय। आरो बे लामाखौ फाहामनो माबायैनो दाबियैनो जोङो सिगाङावबो मेम'रेन्डाम होदोंमोन डिसिनाव। दा डिसिया जेबो गुरुत्व लायैखाय जोङो दिनैनि नैबे लामाखौ जथेनाय हाबाफारिखौ जों लानांगौ जानानै फैदों। बे जोङो बारा गोबाव लायाखै, 2 घन्टानि थाखाय लादोंमोन। 2 घन्टा लामाखौ जोङो जथेनाय जादोंमोन आरो जोंहा बेजों माखासे दाबि दङ। बे दाबिफोरानो जाहैबाय नैबे लामाखौ थाबैनो फाहामना होनांगौ आरो बे लामाजों गोबां हेभि गारि डाम्पारफोरा अभारलड लानानै थाङो आरो बिसोरखौ जाहाथे अभारलड लाहोआ आरो समय मथे खारनाय, जेनेबा स्कुल टाइमफोराव गथ'फोर थांलाय फैलाय जायो बा बिदिनो कलेजाव थांनाय उसुबिदा जायो। एखमबा बिनि डाम्पारफोरनि थाखायनो एरेस्ट लाबनो हायै बायदिसिनाफ्राव एक्सिडेन्टआबो गोबां जाया नङा जानानै थांबाय। बिनिखायनो जोङो नैबे जाहाथे लामाखौ थाबैनो फोसाबनानै होनानै माने जोंनि सुबिदाखौ खालामनानै होयो, बेखौनो रिकुवेस्ट खालामनायनि गेजेरजों मेम'रेन्डाम गथायनायनि गेजेरजों जोंनि बे धरना हाबाफारिखौबो लाफानाय जादोंमोन आरो। बेसेबां जाखो बे लामाया गाज्रि जानानै? बे लामायाथ' गोबावसै। बे लामाया मथा मथि जोङो 2018आवबो सिगाङाव बेबायदिनो बे लामा गाज्रिनि थाखायनो स्कुल टाइमाव जाहाथे गथ'फोरा स्कुलाव फैनायाव उसुबिदा जायो बे हिसाबै 8टानिफ्राय 10टा आरो 2टानिफ्राय 4टा बेबायदि टाइम होनानै डाम्पारफोरखौ बन्द खालामनायबो जादोंमोन। बे मथा मथि बेखौ नायोबा जोंनि बे लामा गाज्रिया गोबाव जाबाय आरो आवगाय बे दैजिं जानाय समाव एफा एनै रिपेयार खालामोमोन। दा बेयाव डाम्पार हेभि अभारलड लानानै खारनायाव माने बे लामाया खुनु थावरिनो हाया आरो मथा मथि गोबावसै। बे 5-6 बोसोरानो जाबाय बे लामा गाज्रि जानाया। ओमफ्राय दा सिगांफोर मावनायनि थांखि लादोंना लायाखैमोन बे लामाखौ? ओरैनोथ' जोङो मोनथिनाय बायदि आसामालायाव हाबनो आसामालानि बायदिसिना सार्भे खालामनायावबो फैदोंमोन। नाथाय बे सार्भे खालामनायाव जों माला जाफुंगोन बेखौथ' जों मिन्थिना। दा बिनि थाखाय जोंहाथ' नै दा रिसेन्टलि जोङो बेयाव हाद्रि बालानि थाखाय जोङो लकेलनि मानसिफोरा बायदिसिना भुगिनांगासिनो। बिनिखायनो जोंनि बे लामा बानायनायखौ जोङो नेयाल'सिनो जोङो रिसेन्ट जोंनि नैबे लामाखौ राहायै जोंनो थाखाय मोजां खालामनानै होनो हागोन नामा आपातत' जों बेखौ लुबैनानै बे हाबाफारिखौ जथेनाय जादों आरो।